हेलो लोगोफोर गिबियावनो आंनि चेनेलाव आरोबाव फिन खनसे बयखौबो बरायग्रोनानै लानाय जाबाय लोगोफोर आसा खालामो भिडिअखौ बयबो अननानै जोबजासिम नायलांगोन लोगोफोर थ' दिनै जोंहा बोसोर गोदाननि हामबाय फुजा होनाय जाबाय लोगोफोर दिनै बोसोर गोदान बैसाग दाननि 22 अक्ट'आव लोगोफोर जों गामियाव बोसोरफ्रामबो होनाय जायो गुबुन गामियारिफोरा होआबो जानो हागौ नाथाय जों गामिया बोसोरफ्रामबो गोदोनिफ्रायनो सोलिबोनाय बायदियै दासिमबो 25 बैसागाव बे फुजाखौ फोथाराव हैनाय जायो लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलां लोगोफोर नोंनि सायाव सोनानै हरजोबबाय बे सनानि नावाव लानानै नोंसोरनो खोला रायजो जाहैनांसिगोन जोंनि गामियाव मालाबाबो दाय दुखु दाहाफोरखौ नोंथांमोनहा सोनानै दाहोनांगोन दिनैनिफ्राय लानानै थांजोबनांगोन नोंथांमोनहा बिबाय गाबबाय खोला रायजोआव जोंनि गामिनिफ्राय सना रायजोआव कमेन्ट खालाम लोगोफोर सोर बाथौ सिबियारिया बैसाग दाननि 22 अक्ट'आव बे फुजाखौ होआ खर' बेयाव थाथ'र' दे थिखोदो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायजोबनायनि थाखाय साबायखर बावबाय लोगोफोर नाथाय खायसे एबा गुबुन धोरोमफोरा मिथिया जानो हागौ बे फुजाखौ मानो होदों मानि थाखाय होयो बे फुजाखौ मिथिया जानो हागौ मानो होयो बाथौ सिबियारिफोरा